आसलते आं नोंथांनिफ्राय आं बे बाथ्राखौ मिथिनो लुबैदों नोंथांनि BLT आव जे मोनसे BLT आफाद दंमोन नङा होमबा नोंथांमोना बे BLT आफादावहाय गहपुरनिफ्राय लखिमपुरनिफ्राय धेमाजिनिफ्राय जुनाइनिफ्राय सिलाफोथारथिंजायनिफ्राय रावबो बर' गैयामोन नामा रावबो BLT बर' गैयामोन नामा आरो दंमोनब्ला बिथांमोनखौ नोंथाङा मा होननानै नोंथांजों लाफादोंमोन बिनि फिननायखौ होगोन ना होआ जुदि होनो हायोब्ला अननानै होदो रायजो राजा नोंथांमोन बिथाङा मा फुथि जायोमोन जेब्ला मानगोनां प्रमद बर' सारमोननि मुभमेन्ट खालामनाय समावहाय जे 110 बड'लेण्ड जाया होननानै बुंनो मा गोनांथि दंमोन जेब्ला BTR एकर्ड जाबाय बिनि उनावबो बिथाङा BTR एकर्डनि सायावहाय जे आं इमप्लिमेन्ट खालामा बे आंनि रेसपन्सिबिलिटि गैया बेफोरबायदि बुंनांगौनि गोनांथि मामोन दिनै बिथाङा जेब्ला BTR एकर्ड खालामदोंमोन विटनेस हिसाबै बिथाङा दंफायो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुखुनांथाव बाथ्रा दिनै बिथाङा बेसेबां इयार्स मुभमेन्ट खालामदों आं बेखौ नोंथांनि सायाव बुंनो गोनांथि गैया बिथाङा हाथियार लानानै रायजो राजाफोरनि गोजोन थासारिनि थाखाय बर' हारि जाथिनि थाखाय बिथाङा माखासे मुभमेन्ट खालामदों नंगौना नङा जाय मुभमेन्ट खालामनाय समाव बिथांनि जि स्पिच बिथांनि जि बुंनाय राव बेफोरखौ गोजोननाय मोननानै माखासे सेंग्रा गाजोला बिथांमोना बै समाव बिथांनि आफादाव जइन जाफादोंमोन थाबैनो बै समावहाय भारत सरकारजों आसाम सरकारजों मिलिनानै BTC एकर्ड खालामबाय नाथाय बिथाङा बेखौ सानबाय बिथांनि मुभमेन्ट खालामनायनि अनलि बिथांनि जि आफादाव जि अनजिमा दंमोन बैसोरनि थाखायल' बिसोरनि थाखायनो बे एकर्डा जादोंमोन बिथाङा बुंनो सानदों नामा बै समावहाय NDB फोरनि मुभमेन्ट खालामनाया BTC एकर्ड खालामनायाव जेबो मुलाम्फा जायाखै जेबो जाफायाखै जेबो एफेक्ट जायाखै बिथाङा बुंनो सानदों नामा हाजार बर' सुबुंफ्रा मुभमेन्ट खालामनाय समावहाय रुंसारि जादोंमोन बे एकर्ड खालामनायनि समावहाय BTC एकर्ड खालामनाय समावहाय जेबो हेफाजाब जायाखै सुजित नार्जारी मानगोनां बिथांनि मुंख्लं जानाय बड'लेण्डनि फार्स्ट मार्टियार बिथांनि मुंख्लं जानायनि मा होनदों खहा जानाया बर' हारिनि जाथिनि थाखाय बे जेबो बिथांनि BTC एकर्ड खालामनायाव जेब्ला साइन खालामदोंमोन बिथांनि BLT आफादजों बेवहाय जेबो एफेक्ट गोग्लैयाखै नामा बिथाङा खालि BLT नि मुभमेन्ट खालामनायजोंल' BLT आफादाल' बे BTC एकर्डखौ लाबोदों नामा बेखौ बिथाङा बुंनो सानदों नामा BTC एकर्ड खालामनायनि समावहाय बिथाङा बेखौहाय मिथिखायोमोन उदालगुरिसिमल' थांगोन बिथाङा मा गहपुर आरो ओरै फारसेनि सानजा फारसेथिं जाय बेखौ सानाखैमोन नामा जायनि जाहोनाव बिथाङा जुदि सानदोंमोनब्ला BTR एकर्ड खालामनायनि गेजेरजों उदालगुरि फारसेसिम मानगोनां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो बुंबाय जे गहपुरसिम थांसिन होननानै अब्ला बिदि बुंसेयावबो बिथाङा आफुथि गोनां दासिमबो बिथाङा दिनै आङो बे बाथ्राखौ बुंनो गोनां जागोन मैया दाख्लैसो बिथाङा बुंदों प्रेस मिटआवहाय जेब्ला BPF नि सरकार दागोन अब्ला BTR सोदोबानो गोमागोन माबायदि एसेबां माने अयनाय आरो अहंकार एसेबां लाजिनांथाव बाथ्रा दिनै रायजो राजा नोंथांमोन बिथांनि सायाव बेबायदि बुङोब्ला माखासे सुबुंफोरनि गोसोफ्राव दुखु नांगोन जाय सुबुंफोरनि न'खरखौ बिथाङा बानायना होदों नाथाय नोंथांनि न'खरनिख्रुइ देरसिन रायजोआसो पुरा बुहुमाव बर' हारिनि जाथिनि रायजोनि संसारासो देरसिन मोनसे न'खरनि संसाराल' देरसिन नङा बेवहाय पुरा रायजो हारिनि जे थामोनथा मोनथायनि मोनसे बे संसार जानायासो देरसिन नोंथांनि पार्सनेल बिल्डिं सिल्डिं लुना होनाया देरसिन नङा जायफोर मानसिफ्रा बेबायदि बाथ्रा बुंनायावहाय सापर्ट होदों लाजिनांथाव बाथ्रा बुंनो हायाब्ला सिरि था नोंसोर बायदि सुबुङा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनै आं बिथांखौ जेबो बुंनो गोसो गैया अब्लाबो बिथाङा बुंजानो लुबैयो मा हिसाबै बिथाङा BTR सोदोबखौ गोमालांगोन होनना बुंखो बिथाङा रावबो दैदेनगिरिफोरखौनो सनमान होआ दिनै आबसुनि दैदेनगिरि मानगोनां NDB नि सोद्रोमाफोरनि दैदेनगिरिनि जे एकर्ड खालामनाय जेरै हमना ला फेरेंगा सार बिथांमोना बेसेबां बोसोर मुभमेन्ट खालामदोंमोन आरो नों बेसेबां बोसोर मुभमेन्ट खालामदोंमोन बेसेबां मायथाइनिफ्राय बेसेबां बोसोरसिम हिसाब खालाम NDBआ बेसेबां मायथाइयाव जोनोम जादोंमोन बेसेबां गोबावसिम संग्राम खालामदों बेनि डिउरेसन आरो BLT नि डिउरेसनखौ नोजोर लाखि मैथमेटिक्स रोङा नामा केलकुलेटर नांगौ नामा आरो लोगोसे
बड'लेण्ड मुभमेन्टनि थाखाय आबसुआ बेसेबां समसिम आरो बेसेबां सुबुं अनजिमा जिउ गोमानो गोनां जादों एनडिएफबिनिफ्राय आबसुनिफ्राय आरो रायजो राजानि इभेन जोंनि न'खरनिफ्रायबो आं बेवहाय नै जोंनि मार्टियार्सनि सार्टिफिकेटखौ आङो बेवहाय लागायना दोनदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन हाग्रामा महिलारि सारखौ बुङोब्ला खायसे सुबुंफ्रा दुखु नाङो नाथाय बुंजाथाव खामानिखौ बिथाङा मावबाय थायोब्ला जेला जों बोरै सिरि थानो बिथांनि हारसिंनि जि हस्टेलानो हक रेस्टुरेन्टआनो हक बिजनेस बारायना लानाय बेफोराव खुनु रावबो आपत्ति गैया बिथांनि जि जाख्ल'नाय बेखौसो जों आपत्ति बिथाङा हारसिङै मेहनत खालामनानै बै रांजों बै रां खालामनाय बै रांजोंनो आरो रां खामायनानै आरो बेखौ आरजिनाय बेयावहाय जोङो सापर्ट थागोन नाथाय रायजोनि रांखौ लुथिनानै खालामनायावहाय जों बेवहाय माब्लाबाबो सापर्ट होनाय नङा जोंनि बर' हारिनि गेजेराव रांखावरि बा गोबां माने धोनि सुबुंनि गोनांथि नंगौना नङा नाथाय आं बे बाथ्राखौ बुंनो सानदों मानगोनां हाग्रामा महिलारि सार बिथांनि सायावहाय बिथांनाव गासैबो दंजोबसै अके नाथाय बिथाङा दिनै राजखान्थिनि बेलायावहाय रायजो राजानि थाखाय गावनि जि राजखान्थि बाथ्रा बुंनाय बेफोरखौ बिथाङा माखासे एसेबो सेक्रिफाइस होनो हाया रायजो राजा नोंथांमोन दुखुनांथाव बाथ्रा दिनै बिथाङा मा बुंनो गोनांथिमोन बिथाङा दिनै मा होनदों बड'लेण्डखौ आं इमप्लिमेन्ट खालामा बिटिआर रेकर्डखौ आं इमप्लिमेन्ट खालामा मा बुंनो गोनांमोन बिटिआर माने सोदोबखौनो खोमागोन आङो जोंनि बिपिएफ सरकार फैयोब्ला हारिनि सासे दुश्मन बायदि बाथ्रा बुङो बिथाङा जायनि थाखाय आं बिथांखौ माने मोजां मोनाखै रायजो राजा नोंथांमोन ट्राइबेल बेलेन्स ब्लकनि सायावबो नायदो नोंथांमोना 1886 मायथाइनि चैप्टार 10 हिसाबै नायोब्ला ब्रिटिश इन्डिया गभर्नमेन्ट समाव मोनसे रुल दानानै माने मोनसे बानायदोंमोन बेवहाय पलिसि जे ट्राइबेल बेलेन्स ब्लक प्रोटेक्शन हिसाबै ट्राइबेल सुबुंफोरनो मोनसे बिथांमोननि जिउनि थाखाय बिथांनि जिउ खुंथायनि थाखाय बेखौ प्रोटेक्टेड एरिया खालामनानै होनाय बेखौ 1947 मायथाइयाव इमप्लिमेन्ट खालामदों नङा होमबा जों मोनथिनायावहाय गपिनाथ बरदलै मानगोनां फार्स्ट माने मा होनदों चिफ मिनिस्टारमोन नामा बिथाङानो बेखौ फार्स्ट इमप्लिमेन्ट खालामदोंमोन आसामावहाय दिनैहाय आसामनि चिफ मिनिस्टारानो बे आयेनखौ इमप्लिमेन्ट खालामबाय नाथाय बिथाङा बै समावहाय 6 शिड्युल हिसाबै बिथाङा बिटिसि रेकर्डखौ साइन खालामदोंब्ला बेखौ मानो बावगारखो बे ट्राइबेल बेलेन्स ब्लक प्रोटेक्शननि ल'खौ मानो बावगारखो बिथाङा दिनै गावनि एकर्ड खालामनायनि अहंकारनि थाखायनो दिनै ट्राइबेल बेलेन्स ब्लक प्रोटेक्शनखौ बिथाङा अस्वीकार खालामनो नाजादों नामा गोबां लाजिनांथाव बाथ्रा बेखौ सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि सारा माने जेबो बुङा दावराय मा होनदों दावराय देख्रेब नार्जारि मानगोनां सार बिथाङा माने जेबो बुङा आं बेखौसो बुंनो लुबैयो दिनै बिथाङा जेब्ला खामानिखौ मावनो हायाखै अब्ला मानगोनां प्रमद बर' सारा बिथांनि सरकार हाग्रामानि सरकार खुंथाय समावहाय मोनसे केस होनानै दोनदोंमोन जे ट्राइबेल बेलेन्स ब्लक प्रोटेक्शननि सायावहाय नाथाय बिथाङा बेखौहाय जेबो सिरियास मेटार लायासै नाथाय दानि सरकारा जेब्ला लानो नागिरदोंब्ला अब्ला बिथाङा बुंबाय इभिक्सन खालाम गाबोन न' लुनानै होगोन गावनि खुंथाय खालामनाय समाव मानगोनां हाग्रामा महिलारि सारनि खुंथाय खुंनाय समावहाय बेसेबां सुबुङा हानि फाट्टा मोनाखैमोन नाथाय आरो न'बो मोनाखैमोन बे न' मोनै सुबुंफोरनो मानो न' लुना होनो हाया सरकार गैयै समावबाबो सरकार थानाय समावथ' बिथाङा होनो हायाखै सरकार गैयै समाव होनो फैदों नायदो बिथाङा अब्ला हारिखौ बांसिन हरो ना गुबुनखौ बांसिन हरो बेयावनो नोजोर हो नोंथांमोना रायजो राजाफोर गोबां लाजिनांथाव बाथ्रा जे दिनै एभिक्सन खालाम गाबोन न' लुनो हैगोन बेबो ट्राइबेल एरियायावहाय आरो बेबो नन ट्राइबेल सुबुंनो बेबो ट्राइबेल एरियायावहाय नन ट्राइबेल सुबुंनो मा होनदों हा न' लुनानै होगोन लाजिनांथाव बाथ्रा